भट होनाया सुबुंफोरा खान्थिनि मोनसे गुदि मोनथाय नोंथाङा दिनै भट होनानै माबायदि जादों? जिहेतु जोंनि भट होनाया मोनथाय गतिके भट होनानै जोबोर गोजोननाय मोन्दों जिहेतु जों सानफ्रोम बोसोरबानि उनाव भट होबाय थायो खिन्थु दिनै गावनो सासे बिजाथि हिसाबै भट होनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। मा आसा खालामदों? आं आसा खालामदों तामुलपुर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि अननाया आंजों दोङो बोर सानस्रिनाया आंजों दोङो बेखायनो जोंनि रिजाल्टआ फाइनाल। सारा बेसेबांसो भट लाना देरहागोन होनना सानो? आंथ' 1 लाखनि सायाव भट मोननानै देरहागोन। देरहाखांनायनि उनाव सारनि फार्स्ट खामानिया मा जागोन? फार्स्ट खामानिया जागोन सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय आरो लोगोसेनो जोंनि लाइमोनफोरनि जि सेंग्रा सिख्लाफोर लाइमोनफोर दङ खामानि गैयिनि जेंना बेखौ सुस्रांनायनि थाखाय राहा लामा लागोन। रायजोफोरखौ आं खावलायगोन बयबो डिसिप्लिन भाबै दिनै जाहाथे बयबो भट होनो फैयो रावबो न'आव थानाङा जिखिनि सुबुंफोरा भट होनायनि मोन्थाय मोनबाय बयखौबो फैनानै भटखौ होफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय।